आदा इसान, दाना मा जाबावनांगौ जाखो दिनै? साइकेला पामसार नामा? बेखौ नायनो हायाखैमोन नोङो दहाय न'निफ्राय ओंखारनायनि सिगां? आं नायनो बावबायना आयै। आरो मा जाबावगोन आबा? गावनि बिमाखौनो साइकेलाव थिखोनो हाया जाहैबाय नोङो। ना दाना न'आवनो सहैफिनगोन ना हाथायावनो सहैबावगोन जोङो आबा? आं नारना लांगोन आयै नोंखौ। गोदो नोमफाया होमबा आंखौ साइकेलाव जि मोजां थिखोयोमोन आबा। आंबो थिखोगोन ना आयै, माखौ सिन्था खालामदों नोंलाय? आंसो सालायनांसिगोन बिदिबाथ'। दा नोमफाजोंसो जि रायजासिगोन आंहासो ओमफ्राय। जेबो नङालै आयै, आं दंना। बिदिबा लोगोफोर, जोंनि लोगोरिखौ जोङो जानुवारियाव लाबोफिननो गोनांमोन, नाथाय जोङो लाबोथ'नो हायासै आरोना। आरो नोंथांमोना जोंखौ नायफिननो लुगैदोंना लुगैयाखै कमेन्ट खालामनानै खिन्थाहरदो लोगोफोर। दे जेबो नङा लोगोफोर, जोङो थाबैनो फैफिननो नाजागोन दे। आरोथ' नै आंना फिसालायाबो जि गिदिर देरथारबायहाय मालाबानो ना बायसान। जोंनि बुंनाय बायदि जों लोगोरिखौ एसे उनाव लाबोफिननो नाजागोन दे लोगोफोर। बिदिबा थाथ'दो, जोंहा आबाजों आंजों हाथायाव थांथ'नोसै बिदिबा। आंना फिसाजो इसायाबो देरबाय लोगोफोर। बायथ' होमबा ने। मा दाबो सफैला नामा? नै बिफा, दालाय जों बहा सहैबावनो? ना न'आवनो सहैफिनगोन ना हाथायाव सहैबावगोन जोङो? माथो जाखो होमबालाय? मा माथो जानो, साइकेला पामसार जोंना। नोंसाला मोजाङा साइकेलजों थांनो होनना लाबोबाय, ह दाना साइकेलानो पामसारसो। र'लै आफा, जों मेथाइ लाना थांगासिनो ना। दे थाब फै। बेखायनो बुंखाथारदोंमोन आं आबा। ह दाना मा जाखो? गारिजों फैनो नागिरनायखौ माबा साइकेल लाग्रा बियो।